खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। दिनै आसामनि गिबि मन्थ्रि महरै समायखिरा लागोन डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। दिनै फुंनि 11:40 रिंगासो समाव 1 लाखसो सुबुंफोरनि नुजाथिनायाव बे समायखिरा लानाय हाबाफारिया जागोन। गुवाहाटीनि खानापारायाव मोनसे गेदेरथार हाबाफारिनि गेजेरजों खुंजानो गोनां बे समायखिरा लानाय हाबाफारियाव गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदी, नखर मन्थ्रि अमित शाह, राजनाथ सिंह, नितिन नवीन, निर्मला सीतारामन बिथांमोनाबो बे हाबाफारियाव जयै बाहागो लाफैगोन। बिथांमोना आसामाव सफैनायनि उनावसो दिनै फुंनि 7 रिंगासो समाव सोर दैदेनगिरिफोरनो मन्थ्रिनि बिबानखौ होनाय जागोन बेखौ सावरायनाय जागोन होननानैबो फोसावदों डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला बिपिएफनिफ्राय माजबाट बिधानसभा बियाबनि एमएलए चरण बर' बिथाङा दिनै मन्थ्रि मोननायनि आसा दङ। दासान्दि समाजारि बिजोङाव गोबां बर' बिजोंनि फरायसालिफ्राव बर' बिजोङाव फरायनाय फरायसाफ्रा बिजाब मोनैखौ लानानै गोबां जेंनायाव गोग्लैनायखौ नुनो मोननाय जादों। जायखौ लानानै आसाम सोरखार हाय हाय होननानैबो स्लगान होनायखौ नुनो मोन्दों। थारैनो गोबां सम बारलांब्लाबो दासिमबो बिजाब मोनैया बर' फरायसाफोरनि थाखाय जोबोरैनो दुखुनांथाव जादों। समाजारि बिजोङाव बिजाब मोनैखौ लानानै गोबां अजद होनाय भिडिअ'आ गोसारनायनि उनाव रनेश पेगुआ गावनि अफिसियेल एकाउन्टनि गेजेरजों मोनसे पस्ट होनायखौबो नुनो मोननाय जादों। बिथाङा बे पस्टनि गेजेरजों फोसावनाय बादिब्ला बर' बिजोङाव मोननो हायै फरा बिजाबफोरखौ नांगौ बादियै जगायबाय होननानै मिथिहोदों आरो आद्रा थाबावनाय जारिमिन आरो भुमखौरां फरा बिजाबखौ जुन दानाव मोनगोन होननानै फोसावदों। भारत-भुटान सिमना ओनसोलाव फिन आरोबाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव माथिउ सुरां मुंनि सासे सुबुङा जिउ खहा जादों। मैया फुंनि 5 रिंगासो समाव फरातार दैमा जिङाव थानाय हाग्रानि मैदेरा हरखाबै उनथिंनिफ्राय गाग्लोबनायनि जाहोनाव जायगायावनो जिउ खहा जायो। बे जाथायखौ लानानै नखरनि सुबुंफोरा हाग्रानि मैदेरा बेबादि गोबां सुबुंफोरखौ बुथारबाय थानायखौ लानानै सोरखारा जोंनो थाबैनो खहा सुफुंना होनांगौनि थाखाय राहा खालामना होनो थाखाय दाबि खालामदों। जाथाय जानायनि उनाव डिमाकुसि पुलिस थानानि मोनसे गिदिर हान्जाया जाथायथिलियाव नुजाथिहैनानै जिउ खहा जानाय गोथैखौ आनजाद खालामनो थाखाय उदालगुरि सोरखारि देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो। श्रीरामपुराव AS1734209 नम्बरनि गंसे बोलेरो पिकआप गारियाव सिखावै लांनाय 17टा मोसौफोरखौ हमनो हादों। सिमलटापो पुलिस आउटपस्टनि इनचार्ज अफिसार सन्दीप सान्दिकैनि दैदेननायाव पुलिसनि मोनसे हान्जाया कक्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि आसाम-सोनाब बंग सिमायाव थानाय श्रीरामपुराव सिग्रोमनायजों लोगोसे माहारियारि राजा लामा 117 आव आलिपुरनिफ्राय आसामसिम थांनाय 17टा मोसौफोरखौ रैखा खालामदों। बे 17टा मोसौफोरखौ लानानै थांनाय बोलेरो पिकआप गारि सालायगिरिखौबो पुलिसआ एरेस्ट खालामदों। हमनो मोननाय सुबुंखौ बङाइगाव जिल्लानि लेंटिसिङानि थागिबि मिनआज आली होननानै सिनायथि होदों। बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। सेन्ट्रेल टिचार इलिजिबिलिटि टेस्टआव बर' रावजों आनजाद लिरनो मोनसिगोन। गोलाव समनिफ्रायनो सिटेटआव बर' रावजों आनजाद लिरनो मोननांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां सोरखारनिसिम दाबि खालामदोंमोन। नाथाय बे दाबि खालामबोनाय बादिनो बे खेबाव सेन्ट्रेल टिचार्स इलिजिबिलिटि टेस्टआव बर' रावखौबो सोसनफानाय जाबाय। कसुगाव ब्लक इउपिपिएल दोलोनि लेङाइ आफादगिरि पबित्र कुमार बर'आ इउपिपिएल दोलोखौ एंगारबाय। नाथाय बिथाङा मा जाहोननि थाखाय इउपिपिएल दोलोखौ एंगारखो बेनि जाहोनखौ दासिमबो रोखायै मिथिनो मोननाय जायाखै। এনে 5:30 কামৰ কাৰণে গৈ আছিল। কি হৈছে মানে আমাৰ ঘৰতে আছিল। ঘৰৰ পৰা আকৌ পুৱাই ওলালে সেই 5টা বজি ওলাই তো কাকটো মাত বোলটো নকৰে। এনে ওলাই গ'ল ভাড়াটাৰত তাতে কাম যাম বুলি। তো নদীৰ কাষত আছিল। নদী যাই পুগছে আৰু তাক হাতীয়ে আক্ৰমণ কৰিল। তাৰ পিছত আকৌ মানুহবিলাক হাল্লা কৰিল। হাল্লা কৰি আমাৰ তাতো খবৰ দিলে। তেতিয়া আমি যাই চালোঁ তাক। চাই পিছত ভাল লগা নাই। পিছত আৰু গাড়ী চাড়ী এনে ফোন চোন কৰি অনা হ'ল। অনাৰ পিছত তাক লৈ আহিলোঁ। এতিয়া কি তাক চৰকাৰে যোনটো নিয়ম আছে এইটো কৰি দিব লাগিব। আমি এতিয়া চৰকাৰে ব্যৱস্থা কৰি দিব লাগিব। কিয় মানে আমি এতিয়া কি কৰি চলিম। আমাৰ এটা কাম কৰা মানুহ আছিল আমি আছোঁ। এতিয়া মানুহ যদি তেনেকৈ হৈ গ'ল তো আমাৰতো এইটো উপায় নাই। সেইকাৰণে আমাক চৰকাৰে ব্যৱস্থা কৰি দিব লাগিব। এতিয়া দুখীয়া মানুহ হয়। এতিয়া আমি যদি কাম কৰিব নাযাওঁ কোনে পাব আমাক কোনে দিব। সেইকাৰণে এতিয়া চৰকাৰে বিচাৰ কৰি দিব লাগিব। মানে এতিয়া যাওঁতে এইটো দিগদাৰ হয়। এতিয়া গেলে হাতীৰ ভয়। এতিয়া হাতীৰ ভয়ৰ কাৰণে মানুহ কামত যোৱা টান হয়। এতিয়া কাম কৰিব গেলে হাতী এইটো দিগদাৰ লগায়। সেইকাৰণে মানুহ কামত নাযায়। তেতিয়া চলিব মানুহ কেনেকা ভোকতো মৰিব নোৱাৰে। সেইটো কাৰণে আমাৰ কাম চাম বন্ধ হৈ আছে।